गोलैगोन नाबावगोन ना नोंखो मालिस खालामबावगोन जाम्बिनो बिराद खस्थ' जादों आरो ना लोगोफोर ओमफ्राय जों आइया माने एसे लोमजाना दों नालाय बेनिखायनो एसे खबर लानो फैबाय आरो ना लोगोफोर दुर्गा फुजानि नामाव मर्निं लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो दाना नागारनाय गाइस एखेबारे माने गेसानो जोब्बाय आरो ना जोंहानिया ओमफ्राय गेस बुक खालामखानाय दङमोन दा गेस लायनो थांनायदो दा गासैनिसिमबो हेपि दुर्गा फुजा लोगोफोर हेपि दुर्गा फुजा मानो होनना बुङोबा दुर्नि स्टार्ट जाबाय ओमफ्राय ब्लग भिडिअखौनो लानाय जादियासै जाबायना अके जाबाय आंनियाबो रेडि दा इखौ लाना थांसै गेसखौ बापरे बाप खालिबाबो एसे उजानदों लोगोफोर ना दा जेन जाया माने गास इन्ट्र' भिडिअखौ लानाय जाबाय दा ब्लगआ लासै लासै मारै जायो मारै जायोखौथ' मिथिला दा इन्ट्र' भिडिअखौ लाना दोनबाय आरो ना एसे थाबायनो हाबाय लोगोफोर नै जोंहानि मादारा एखेबारे एक्सारसाइस खालामदों लोगोफोर नै नायनो हागोन नै नोंथांमोना पुरा आथिंगाले नायनो हागोन नै गाइस जोंहा आइया थाबायबाय दै आथिंगाले जानला मानला गोजान जायगायाव थांनाङा दै गोलैगोन थिखांनो हानाय नङा लोगोफोर एसे लोमजादों नालाय जोंहा आइया बेनिखायनो दा थाबायनानै माने प्रेक्टिस होबाय थादों आरो ना लोगोफोर गोलैगोन दे आरो ओइनै इफोरखौ दांनाङासो मा गोलैगोन सोर फैनो बर'आ थै दा ए बिदि लाना नोङो नाबावगोन ना नोंखो मालिस खालामबावगोन जाम्बिनो जाला माला इदि आथिं सानाय जाना बिजि लाजाया बिजि लानानै हामगोन दे लासैनो मालिसआ खानसेल'सो जादों खाननै नांबावगोन बिराद खस्थ' जादों आरो ना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ'थ' माला हेगारबाय थागोन बेखौ मिथिया दिनैसो जात्रा खालामदों आङो फुजानि नामाव भिडिअ'खौनो खालामनाय जायाखैमोन ओमफ्राय मैयाबो खालामबाय गैया भिडिअ सिडिअ माबानाय जायाखै आरो ना लोगोफोर जोंहाबो एसे लोमजानानै दङ दा जियानो जाया माने गासैनिसिमबो हेपि दुर्गा फुजा लोगोफोर दुर्गा फुजा नामाव ब्लगखौ खालामनाय जाबाय नोंथांमोना माबायदि नाङो माबायदि नाङो बेखौथ' मिथिला गोबां आलासि दङ आरो ना जोंहानाव आलासि बिराद फैदों आरो ना फुजानि थाखाय थाबायग्राया नै अखा सिजाबाय थानो हालै थादो मालाय एक्सारसाइस खालामबाय थादो न'खर आथिं सानायबाबो एक्सारसाइस खालामबाय थादो लोगोफोर बरिया नोंसोर मानो अखा सिजा थादों न'आव थानो हाया दोनथ'लै अखा सिजा थादों नोंसोरो एक्सारसाइस खालामदों माने आं उनथिं थायाबा आरो एक्सारसाइस खालामनायानो जायाना इनथिं थाबाय थादों आं उनथिं मिथिबाय वाव नायनो हागोन नै लोगोफोर जोंहा एसे खस्थ' थाबायदों मैया दाख्लैनिफ्रायनो जादों माबा भिडिअ सिडिअ जेबो खालामाखै आङो भिडिअ खालामनोबो माने गोसोफोरानो जेबो इन्टारेस्ट गैया आरोना दुर्गा फुजानि नामावनो दिनै फुजा नायनो थांगोन नालाय इन्ट्र' भिडिअबो लाबाय बरियानो दे थाबाय था ए जाबायलै बरिया रोंथारबाय नायनो हागोन नै जोंना थाबायगासिनो दोङो माथिं मा नायनो थांनाय बेलाय नायनो हागोन नै गाइस माथिं मा नायनो थांदों लोगोफोर जोंहा इखौ नुदोंना वाव जिरायदो औ भट बेजे नागिरनो फैदो माने मोदोम बुनाय इखौनो दाबो गारथाराखै खामानि मावग्रा मानसिफ्रा खामानि मावनो लुगैबाय थायो आरोना लोमजाबाबो साजाबाबो नायदो मा नागिरदो जों आइया लोगोफोर नैनो वाव भट बेजे नागिरग्राया इफोर भट बेजेफोरखौ इफोराव मानो दोनलाबायनो मैयानो सावबाय मैयानो सावनाय थांबाय भट बेजे नागिरबाय थादो सावनायानो थांबाय खांसि सुग्राया नायनो हागोन नै सोर दोङो जोंहानाव खांसि सुग्राया ओइ नै नोंथाङाथ' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ जों आब'खौ बा जों आब'आ बिराद फेमासलै लोगोफोर नै खांसि सुगासिनो दोङो आरोना लोगोफोर खामानि मावग्रा फेमास लोगोफोर नै बिराद सान्दुं गोसा जोंख्लाब जोबलायलायदों मानसिफ्रानो सान्दुंजों एखेबारे बिराद सान्दुं गोसा माने ओरैबायदि सान्दुं गोसा बाफ्रे बा मा बुंगोन आरो नै एकदम आलासियाबो खामानि मावै मावै सेस जाजोब्बाय लोगोफोर गोलोमजोब्बाय बोथोरानो गरमथार जादों आरोना लोगोफोर दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जोंहानि आब'खौ मानो होनबा दाख्लै बावैनिबो भिडिअ नोंथांमोना नुखाबाय एसे बेनिखायनो दा गोबां मानसिफ्रा सिनायखादो जानांगौ बयनिस्राय आब' गिदिरा बिनो आरोना दुर्गा फुजानि एसे खबर लानो फैबाय जों आइखौबो ना जों आइया लोमजादों नालाय जों आइया माने एसे
लोमजाना दङ नालाय बेनिखायनो एसे खबर लानो फैबाय आरो ना लोगोफोर दुर्गा फुजानि नामाव। दा दुर्गा फुजायाथ' सानबा दुर्गा फुजा बायबासो थांनो मोनसिगोन आरो बहा थांनो मोनबावनो ना पर्दा नायनासो नोंसोर फिल्म जोंनि खाथियावनो जायो नालाय। दा बिराद सान्दुं गोसा लोगोफोर मा खालामनो मा मानो एकदम जेथिंबो खामानि मावबाबो गोलोमबाय थायो सुखुथारा आरोना। दा जोबोद मोजां नांदों लोगोफोर दुर्गा फुजायाव खुलुमबाय नालाय एसे मोजां नांबाय गोसोफोरखौबो। बाखि ओरैनो नैबे ब्लगखौ न'आव थानायखाय ओरैनो बाहाय बनायबाय आरोना लोगोफोर मोजांबाबो गाज्रिबाबो। दा नोंथांमोनासो नायनानै माबायदि मोनगोन आंनि फेमिलियाथ' आंखौ नायनानै मोजां नांखायो। सानैसोआथ' आरो मा सानैखौ मिथिला खिन्थु आगोलनिफ्राय सिगांनिफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायो इसोर आंखौ मोजां मोनखायो आंथ' मिथिखायो। आंहा बिसास दङ नोंथांमोननि सेराव नोंथांमोना आंखौ अरायसम सापर्ट होबाय थागोन होननानै ना लोगो। रोदा खार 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 आयै फैबाय थांदो। स' गाइस माने आङो नै दाख्लै दंफां फुलि लाबोनायखौ नोंथांमोननो दिनै एसे देखायनि। मानो होनना बुङोबा बोथोरा दिनै एसे मोजां बरिया अखा हादो नायनो हागोन इथिंगालि। वाव नायनो हागोन दे गाइस दंफां फुलिया आंनिया जा समायना जादों ना। बरिया नुदोंना फागिन मोजां नुदों दा बरिया जादों ना नायनो हागोन दे गाइस एखेबारे बरिया समायना मिनि गार्देन खालामगोन नालाय आं इयाव बेनिखायनो माने आं जायगाखौ बरिया साफानो लाखिबाय थादों आरोना लोगोफोर। मिनि गार्देन जागोन आंनिया इयाव लागाया बरिया समायनानो दंफां फिसा फिसा थागोन इनिफ्राय बिबारफोराबो एसे फिसा फिसा थागोन आरोना। दा बाखि जोङो भागिन आं दुर्गा फुजा नायनो थांगोन नोंथांमोना स्पेसियेल ब्लग नुगोन आरो नोंथांमोननि थाखाय सारप्राइज दोङो दुर्गा फुजानि भिडिअआ जेन'का हेभि मोनसे सारप्राइज फैगोन टेनसन खालामनाङा। बास नोंथांमोना खालि भिडिअ नायनो थाखाय नेनानै थाबाय था। दा नै बोथोरा एसे गाज्रि खालामदो दिनै माने अखा हादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा अखा हानायनि थाखायनो माने एसे थांबा उसुबिदासो जागोन नामा बार फैबाथाय एसे अबाव हाबसोनानै थागोन बेबो मोनसे खोथा। दा जियानो जाया मानो गाइस दा जोबोद मोजां नांदों दिनखौ। ओमफ्राय इथिंखालि जोंहा भागिन दोङो लोगोफोर वाव नायनो हागोन नै जों भागि नायनो मोजां ना खबरा खबरा मोजांखादा ओइ नै दुर्गा फुजा नायनो फैखाबाय आरोना लोगोफोर। दा दुर्गा फुजा नायनो थांगोन लोगोफोर आरामसे नोंथांमोना नोखो नुगोन नेक्स्ट ब्लगाव नियाथ' जानाय नङा। आरो दुर्गा फुजानि थाखाय स्पेसियेल भिडिअ मोनसे दोङो नोंथांमोननि सेराव नोंथांमोना साननानै आन्दाज मोनबायबो जानो हागौ ने। सारप्राइज दोङो लोगोफोर सारप्राइज।